हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे खौरां होनो लानाय जादों दा बे खौरांजों लोगोसे बे सांग्रांथिखौ नोंथांमोननि सिगाङाव होनो लानाय जादों दा फारियै फैदो सांनायनि सिगां जाथाया मा जादोंमोन बिनि सिगां नोंथांमोननिसिम फोरमायनानै होग्रोनि आथिखालाव डिजिटेल मुगा बेयाव गोबां सुबिदाफोरजों लोगोसे अनलाइननि रां ट्रेन्जेक्सन खालामनायाबो सोलिगासिनो दं दा बेनि थाखाय गोबां एपफोर ओंखारबाय बेयो गोरलै खोथा नङा गोदान खोथा नङा नोंथां जों साफ्रोमबो मोनो दा बेनि जों गोबाङानो इउजार्सबो दा बेयाव गोबां सुबिदाबो मोनबोदों नाथाय बेनि गेजेरावनो गोबां खहाबो जाजागासिनो दङ जों निउसावबो नुगासिनो बा जोंनि ओनसोलावबो गावबा गावनि ओनसोलावबो जों नुगासिनो दं दा बे हेकारफोरनि गेजेरजों बे जायो अनलाइननि बुस्थुआ जोबोद गोरलै सुबिदा आरो जोबोद गोब्राब बा जोबोद खैफोद गोनां जाथायबो जायो दा बेनिनो सासे आइजोनि मोनसे गोथां काहानि एबा जाथाय फोरमायनो नागिरदों आइजोआ गावनि फिसायनो 7,000 रां ट्रेन्जेक्सन खालामदोंमोन होनदों गुगोल पेनि गेजेरजोंहाय दा बे गुगोल पेनि गेजेरजों बिथाङा गुगोल पे एकाउन्ट दङ जिहेतु बिनि थाखाय ट्रेन्जेक्सन खालामदोंमोन नाथाय बेखौ बे ट्रेन्जेक्सनखौ दानखांनायनि उनावहायनो 14,000 रां दानबावनाय जादों बेनिफ्राय बिथाङा गुगोल पेनि कास्टमार केयारआव फन खालामदोंमोन फन खालामनायनि अब्ला बिथाङा रिफान्ड खालामनो थाखाय बिथांनाव गुगोल पेनि माखासे डिटेल्सफोर बिदोंमोन जेरै आइडि बायदिसिनाफोरखौ बिदों दा बेयावबो बिनाय लेखा हरफिनदों जिहेतु कास्टमार केयारानो हरबाय आरो रिफान्ड खालामनायनि खोथा 14,000 रांनि खोथा दं दा बेनि थाखायनो बिथाङा हरदों नाथाय हरनाय लोगो लोगो बिथांनि एकाउन्टनिफ्राय आरो 48,000निफ्राय एसे लानजाय दंबावो 48,000 सामथिं दानजाबावबाय होनदों दानजानायनि उनावहाय बिथाङा हमनो हाबाय बिथाङा गावनि कल खालामबाय थानाय रायलायबाय थानाय जेनाखि हेल्पलाइनमोन अदेबानि कास्टमार केयारमोन दा बे कास्टमार केयारनि रायलायफुबाय थानाय कलआनो कनभार्ट जालांदों होनदों आवाजफोराव बिथाङा हमनो हादों जानो हागौ दा बे कनभार्ट खालामलांदों रायलायनायाव आन्दाज मोनदोंमोन दा बेनिफ्राय आरोबाव बेबायदि दानजाबावबाय बेनिफ्राय आरो बिनि अनगायैबो बिथाङा गोबां रायलायदोंमोन जानो हागौ बेनि उनावहाय एटिएमनिबो बायदिसिना डिटेल्स बिदोंमोन होनदों नाथाय बिथाङा हराखिसै नाथाय जेब्ला 48,000 राङा आरो फिन दानजाबावबाय अब्ला बिथाङा हमनो हाबाय जे बेयाव माबा मोनसे गन्डगल जाबाय बिनि थाखायनो बियो दाननायनि उनावहाय बियो कमप्लेन हैबाय होनदों गावनि बेंकआवबो कमप्लेन हैबाय बिनिफ्राय खाथिनि थानायावबो बिथाङा कमप्लेन होबाय होनदों दा कमप्लेन होखांनायनि उनावहाय मा जायो बेखौ उननि खौराङाव नुनो मोनगोन नोंथांमोना बिथांनि थाखाय दा बेखौ दोनथ'दो दा बे जाथाया जादों हरटिबारि बा सरटिबारियाव जादों होनदों गासै 70 रांसो बिथाङा बे खेबाव बेबायदि लांजाबाय होनदों दा बे जाहैबाय हेकार्सनि खामानि दा जों बेखौ साफ्रोमबोआनो मिथिगौ दानिया जाथाया बा बिथांनि काहानिखौ दोनथ'नानै जों सावरायदोनि दा बे बेलायाव बिथांनि काहानिखौनो नोजोर बोनानै जों गोबाङानो हमनो हाहरबाय जानो हागौ गोरोन्थिया मायाव जादों दा बेखौ नोंथांमोना बयबो हमनो हादों जे बिथाङा डिटेल्सखौ हरनो नाङामोन नाथाय बेबायदि मुहुर्त सम जायोब्ला बेबायदि माबा मोनसे खैफोद जायोब्ला जों गावखौनो गाव बावगारलाङो आरो बेयाव 14,000 रां दानफिनदों आरो बेनिनो गुगोल पेनिनो जिहेतु कास्टमार केयार नाम्बार दा बे रायलायनायाव बेखौ साननाय फैयाखै एबा सानस'नो हायाखै गुबुनाबो सानस'नो हायावनोबो जानो हागौ आरो रिफान्ड खालामनायनि खोथा बुंहरनायाव बेबायदि जादों जानो हागौ नाथाय जोङो बेखौ मिथिनानै लानो नांगोन जिखुनु जाया मानो बेंकआव खुलिदों बेंकनि मानसियानो सोंथों बा बबेबा मोनसे नोंथांना जायखिजाया बबेबा मोनसे लेना देलानि खोथा दं बे मानसियानो सोंथों दा बे बेलायावहाय जोङो गावनि डिटेल्स पासवार्ड बा आइडि नाम्बार बेफोरखौ मालाबाबो शेयार खालामनो नाङा दा बिथांनियाबो शेयार खालामनायाव बेयो गोरोन्थि जादों दा शेयार खालामनायनि अनगायैबो बेल' नङा दा बिथांनि जेनाखि काहानि जादों बेजों जे सेम जाजोबगोन बेबो नङा मालाबा जोंनि बेलायावहाय आरो गुबुन माखासे जाथायफोरबो जानो हागौ बेबायदिनो दा बिनि थाखायनो जोङो सांग्रांथि थानाया मोजां अनलाइन ट्रेन्जेक्सन खालामनाया ओरैबायदि मोजां 90% मोजां आरो 90%आनो गाज्रि माने बाहायनो गाज्रि बाहायनो मोजां दं आरो दा बिनि थाखायनो जोङो सांग्रांथि थानाया गोनां आरोखि आरो जोबोद इम्परटेन्ट नङाबा जोङो बेफोरबायदि गुगोल पे बा अनलाइन ट्रेन्जेक्सननि जेनाखि माखासे एपफोर दङ बेफोरखौ जोङो एकाउन्टफोरखौ खुलियाबाबो जायो आरो जुदि नोंहा दरखार गैयाब्ला दा बेयाव जोबोद डेन्जार मालानि समाव माला मा जायो जों बुंनो हाया दा बिनि थाखायनो जोङो सांग्रां थानांगौनि गोनांथि दं जाथायनिफ्राय नोंथांमोनाबो हमनो हाखाबाय जानो हागौ खौरांखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै आरो नायफामफिननो हानाय जागोन बेखिनिमोन लोगो नोंथांमोन एसेनोसै गोजोन्थों